सेंग्रा सिख्ला बैसोआव खेबसे खेबनै गोरोन्थि मावोब्ला कनसिडारेशन दङ, निमाहा होनाय जायो। किन्तु बेनिख्रुइ बारम्बार गोरोन्थि मावबाय थायोब्ला बेखौ एथ'ग्राब गोरलैयावहाय कनसिडारेशन होनाय जाया, माने निमाहा होनाय जाया। थेवब्लाबो कमप्रमाइज खालामलायनो हायो। बाट आथिखालाव जोंनि बर' समाजाव मेक्सिमाम जोंनि हाबा जाखानाय जायफ्रानोखि न'खर संसार दङ, गथ' गथाय खांबाय, दा बेबायदि लेभेलनि मानसिफ्रासो दिनै गावनि एथ'बां मोजां न'खर संसार थासेयावबो गुबुन हौवा हिनजावजों गोसो थोलायनानै ससियेल मिडियायावहाय रायलायनानै गोसो थोलायनानै बर' न'खरफोरखौ दंस' जालांनायखौ नुगासिनो दङ। आरो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो फिन खनसेबो बराय हरबावनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। खनिन बर' बिथांखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ। खनिन बर' आदानिनो नैबे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नायनानै लाग्रोदो आरोना। बिथाङा भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव खनले खनले जाफ्लेबाय थानाय जाथायनि सायाव एसे बुजायना भिडिअ खालामना हगारनाय जादों आरोना। आं बे भिडिअखौ नायनानै माने जोबोद मोजां मोनदों आरो नोंथांमोननोबो शेयार खालामो होनना बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। होमबा लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। सेंग्रा सिख्ला बैसोआव खेबसे खेबनै गोरोन्थि मावोब्ला कनसिडारेशन दङ, निमाहा होनाय जायो। किन्तु बेनिख्रुइ बारम्बार गोरोन्थि मावबाय थायोब्ला बेखौ एथ'ग्राब गोरलैयावहाय कनसिडारेशन होनाय जाया, माने निमाहा होनाय जाया। थेवब्लाबो कमप्रमाइज खालामलायनो हायो। बाट आथिखालाव जोंनि बर' समाजाव मेक्सिमाम जोंनि हाबा जाखानाय जायफ्रानोखि न'खर संसार दङ, गथ' गथाय खांबाय, दा बेबायदि लेभेलनि मानसिफ्रासो दिनै गावनि एथ'बां मोजां न'खर संसार थासेयावबो गुबुन हौवा हिनजावजों गोसो थोलायनानै ससियेल मिडियायावहाय रायलायनानै गोसो थोलायनानै बर' न'खरफोरखौ दंस' जालांनायखौ नुगासिनो दङ। आरो बे जेंनाया जोंनि बर' समाजाव बांनायनिख्रुइ बांगासिनो दं। आं जेब्ला ओंखाम जाखांनानै फेसबुकखौ नायो, अब्ला जोंनि न'खरसे बर' न'खरसे बिसि फिसायनि गेजेराव दावराव, आङो बिथांमोननि भिडिअआवबो कमेन्ट खालामनानै हरदों, पजिटिभ कमेन्ट। हिनजावा हौवाखौ भिडिअ बानायदों, हौवाया गावनि खुदिया गोरलै उन्दुफुबाय थानाय समाव गुबुन हिनजावजों फनजों रायलायहरदों। हिनजावा फिसायनि रायलायनायखौ हमनानै मोनबाय आरो बिथांखौ सोंदों, रागा जोंदों, रायदों, मानो बिदि खालामदों होननानै। बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बाथ्रा, जोबोद लाजिथाव बाथ्रा। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि न'खर संसारा थेर बेथेर जानो थांगासिनो दङ। आरो बेवहाय हौवाफ्राल' दाय गैया। जाय हिनजावफ्रानोखि गावनि फिसाय थासेयावबो, गावनि गथ' गथाय थासेयावबो गुबुन हौवाफोरजों बेफोरबायदि सोमोन्दो लानो नागिरो, नोंथांमोनखौबो आं बुङो आरो हौवाफोरखौबो बुङो, जाय हौवायानोखि गावनि बिसि थासेयावबो, गावनि गथ' गथाय न'खर संसार थासेयावबो गुबुन हिनजावफोरजों, गुबुन सिख्लाफोरजों बेफोरबायदि लाइन मारिनायनि कालसारखौ खालामो, बियो बारा थिग नङा। जों बयबो मिथियो, जोनोम, हाबा आरो थैनाय, जन्म, बिबाह आरो मृत्यु, बियो इसोरनि गेलेनाय, बियो खाफालनि लिरनाय। नोङो जोनोम जानो गोसो जाब्लाबो नों जोनोम जानो हाया। आं दोहोनि न'खरावसो जोनोम जागौमोन होनब्लाबो नों बेखौ मोननो हाया। इसोरा नोंखौ जायनि न'खराव जोनोम होदों, माब्लाबा नोङो दोहोनि न'खरावबो जोनोम मोननो हागौ, गोरिब गुन्द्रानि न'खरावबो जोनोम मोननो हागौ। बेखौ गोसो गोरलैयैनो जोङो गनायना लानांगौ जायो। बेनिफ्राय हाबाखौबो नोङो सोरजोंबा जानो होनब्लाबो माब्लाबा लुबैनाय बायदि जों जानो हाया।
जायजों लिरनानै हरदों इसोरा बेजोंसो नोङो हाबाखौ जानो मोनगोन। आरो थिग नोंथांनि जिउआवबो नोंथाङा गोसो थोनानै हास्थायनानै जर जुलि जानो मोनदोंब्ला बेयो खाफालनि बाथ्रा। आरो गोसो थोआलासेनो एरेन्ज मेरेज खालामदोंब्लाबो बेबो मोजां बाथ्रा। किन्तु नोंनाव जिहेतु जायजों हाबानि रेखाखौ लिरना हरदों बेखौ गनायना लानो हानांगौ। नोंनि जिउआव सासे हिनजाव हाबा खालामनो मोनबाय, नों बेजोंनो जुगे जुगे संसार जानो होनानै इसोरनाव गामिनि गिदिर गोलाव गोरों गोराफोरनियाव आइ आफामोननियाव रायजो राजाफोरनि खाथियाव साखि लानानै नोङो सासे आइजोखौ हाबा खालामबाय, नोंनि अरायनि थाखाय हिनजाव जाबाय, नोंबो गनायना लाबाय, संसारा जाबाय, गथ' गथाय खांबाय। दिनै बेबायदि मानसियासो गावनि बिसि गावनि गथ'खौ मेगन खाथिनानै गुबुन हिनजावजों लाइन मारिग्रा। बे हुदाखौ गार खिन्थु। एथ'ग्राब मोजां नोंनाव हिनजाव खुदिया न'खर फोलेर दं, रुजु रुमु संसार जानांगौ, मावै दाङै न'खर खुंनांगौ, गथ' गथायखौ जोनोम होदों जेला, गथ'आ मोनजादोंना मोनलोङाखै, मोजां स्कुलाव फरायहोनांगौ, लेखा बायना होनांगौ, मोजां गियान सोनानै होनांगौ, गुनि गियानि बानायनांगौ, गथ'खौ थानसालि मन्दिर गिर्जायावहाय लांनांगौ, गियान सोनानै होनांगौ, गिदिर मानसिनि बोसोन सोनानै होनांगौ। बे गथ'खौ खांनानै गिदिर गोलाव मानसि खालामनांगौ, जाहाथे बे गथ'आ सोरनिबा आथिं सिङाव थानानै खामानि मावनानै जानांगौ जाया, बुद्धिजीबि जायो। बे गथ'आ लेखा फरायनानै गियानि गुनि जानानै गावनो गावखौनो दैदेननो हानाय राफोद सासे नागरिक जायो, जाहाथे गुबुननि सिङाव बान्दा जानानै बैनानै जानाङा। दा बेफोरबायदि गियानखौ होनांगौ बिमा बिफाफ्रा। किन्तु दिनै गावनि हिनजावजों गोजोना, गुबुन हिनजावखौ नांगौ, गुबुननि हिनजावखौ मोजां मोनो, फसायो, गुबुननि हिनजावा गुफुर गावदां नायनो मोजां, बेखौ फसायखोमायो, बेजों लाइन मारिनांगौ, बे मा बाथ्रा? आरो बेनो जोंनि बर' हारिनि मेक्सिमाम बर'नि न'खर संसारखौ दंस' खालामगासिनो दङ। आरो बेनिफ्राय जेब्लासिम बारग'आ जोंनि बर'नि न'खरा थेर बेथेर जानो थांगासिनो दङ। गथ' गथायखौ दंस' खालामनानै लाजोबगोन। आरो बिदिनो जोंनि बर'नि न'खरा, मेक्सिमाम बर' न'खरा माने असान्तिजों भुगिनो गोनां जागासिनो दङ। आरो बेनिफ्राय जों हौवा माहारिफ्रा, हिनजाव माहारिफ्रा गावनि न'खर संसारनि बाथ्रा सानाबालासिनो खालि गोसो थोलायनायनि साक्काराव जुदि गोजावबायब्ला बे जातिया, बे बर'नि न'खर संसारा, बर'नि समाजा थेर बेथेर जागोना रोखा। होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायखांजोब्बाय नङा होमबा? नोंथांमोना खनिन बर' आदानि बुजायनाय बाथ्राफोरखौ माबायदि मोनदों कमेन्टआव एसे खोन्थाहरदो आरोना। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों।